बा मालाय नै angona badheeni medama मबाइल गोदान बायदो नै मा मबाइल लाबा हो फ्रियावसो मोननाय लाफाया मोजां जायोब्रा फ्रि मोननाय जागोन फ्रि माबाया हरो सरकारा बायदोंसो नुदों बियो हा गावसिनि हरनायसो फ्रियाव मोननाय हा अफिसनिफ्रायहा नै जोंना आब'आ angona badheeni medama मालाय मबाइल फ्रि मोनदो जाहैदों माबानिफ्राय फैनाय सरकारनि फैनायनो मा खालामनांगौ बेबा मबाइलावबा मा खालामनांगौ दा सिमखौनो सोआखै सिमखौनो सोआखैनो दिनैसो लाबोदो मेथाइ लाबोआखै आङो लाबा लाबाबो मोजां नेट जायो नाङोना नाङाथाय नाङो लाफाया 5G खोमादां माथो 4G होनदो जायो 4G बाबो र' बरियालै लेखा लाबोदों गैया मेथाइ गैया नै जेबो गैया medama angona badheeni बासिगिनि एक नम्बर नै बिखबा टेम्पारबो दं माथो ना दंदां आं नायजोबाखै टेम्पारबो दं रनदां टेम्पार गैया बे होआखै टेम्पार होआखै होनांगौसो रेम 4GB वेट 64GB रम लिरनाया 14,999 मोजां मबाइला लाफायाबो सिगांनि मोजां जायोमोन दानियासो मोजां जानाय जादों Z 35